Simna Tomkarni MLA borong nang usik tu tiawarma Tirpura hastewa traga hasal khanane bagai gereng simna amsayo football volleyball bagzagai tongo abo haino dini haino hai khampar skulo khampar amsanye lukurokno football bagsakha arwo bhai khaye sei drag ba hasalgai tongnane bhai ka drag no sangsai ui tongna abo haino kok sarkha joto Tirpura hasane lukurokno जों दाबो पश्चिम चांदपुर जोंनि खाम्पारपाराव फाय सफायजाक ओ जागा सिक्लाराव सालब्रुमबुरनो फुटबल थंगतै जोंनि सिक्लाराव जाहाथे जे फेकजानाय मानाय जानाय दंनाय आरो निहैते खाथिनि बागै जों हमाहायखिना जत जागायावनो फुटबल थंमुनि बिसिंथै जोंनि सिक्लारावनो लाम काहामतुबलान बागै जायतकमानि बागै दिनै अरबो खाम्पारपाराबो आमहायखिना आं बायथांनि ओ जागा जुबा मुंबाइ थायो बरनो बल फुटबल बायरिखा तै अरसिमिया जों सारा त्रिपुरायावनो हमाहायखै सिक्लारावनो लामकरमा हयते फेवै तुगनानि हिंकै जों थुमुंनो इम्पर्टेन्स जुइ थुमुंनो नांगौमोन हिंनो बानसुबिनो हमाहाय याप्रि साजागै दङ अरपायखै हिंकै जों दाबो नावबो थानाय आरो बो सेम फुटबल तै भलिबल गजे जे जागायाव भलिबल डिमान्ड खालायो आ जागायाव जों भलिबलाव गरिबै दङ बेयाव जागा आं सिमिया आंनि गोबां आंनि फ्रेन्ड्स रकनो आं रिक्वेस्ट खालामनायनि बागै आंनि फ्रेन्ड्स रकबो बल पाइथानि ते भलिबल पाइथानि हमाहाय थुमुंगो इम्पर्टेन्स जुइनो हमाहाय याफ्रि साजागै दङ মানে স্যার তিনি ভলিবলি যে দङ তাই सकांग ब ससियेल मिडिया बनो खारि मानि नों ताई अबन नाहार मुंतामो नाहारमुं कायसानो सिनि सिक्लारक जाते ओ लामहानिया फेकजांनाय मानै ड्राग्स अफ जाय दंमानि हयते काटेनानि थुमुं रकरि हिंकाय सिनि सिक्लारक हायनो दंलायो मोबाइल नायलायो हायके अ फेकजांनाय मानै चालायो हायनि बागै आरो नि हयते सिक्लारक न जों सिक्लारक सिनि दफानि बिसमा आबन बागै जों सिक्लारक न बिसेस खाय इम्पर्टेन्स दिनो अ याफ्रि सेजागै दं मुरे बेलायनो हमबाय दिनै 3 तारिख आगस्ट 2022 नि सालो सिनि नम्बर 1 सिमना एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि नि एमएलए बरंमनां सार बिशुकेतु देबर्मा दिनै संबाय बाक्सा खाम्पार एसबी स्कुल फुटबल थंनान बागै फायजाक आन बागै बता फुटबल थंगै दङ ते गोबांमा जागावनो थाङै दङ गोबां जागावनो फुटबल हायका भलिबल माहिके थंगै सिनि तिब्रासा सिक्लारकनो हायका सिमना कन्स्टिट्युएन्सि बिसिनो खबजाक रंनो रिउइ दङ
Mahikana tini sini kampar school ni ground to hayakaba oro tini oro bekelangnai football. Te kebang ma jaga thangnai tamke mo kaisa awareness haiklayo. Te sangkai drugs awareness hai. Kengma borok tabuk khela thungai hayakaba football, kengma game thungai volleyball, tennis, kengma game rokno thungai. Sini drugs ni lamau thang tongmani ta se kifili phai tongo. Mahikeno kebang ma di prasa siklarok kaham kai thungdi joto jagano thungdi khela kaham kai thungai chalsa di prasa dofan bisingo kecenggai aijor mangai basai marani bagai wansugui thungdi nai jotrono khayo tini football orok MLA bisuk ke hai repeman norok bahai ma tongkha nong bakao mahikeno sing lai thangnayo thungjak 6ta ball already phadi thangka tini bori phaimani bagai sini kongma siklarok belanya bekha tongthokjak tamni bagai hingke phatiui teuse phatinani nai tongkha a jorabono riri phaika sini borang menang MLA abaikeno bono ba hambaya pharo uskango bote bo subawi thungmungo thungrung khlainani bagai